जों दिनै बेखौ मिरु आफाद हिसाबै जोङो भारतनि उदांस्रि सानखौ फालिदों। जोंनि फालिनायनि ओंथियानो बेनो जोङो भारत हादरनि संबिधानखौ मानियो, भारतनि उदांस्रिखौ जों मानियो। मानो होनबा जोङो भारतनि संबिधाननि सिङाव जोङो मोनसे आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनो थाखाय जोङो आन्दलन खालामबोखादों गोदोनिफ्रायनो आरो बे आन्दलना सोलिगासिनो दङ। जोङो दा बर' माहारिनि थाखाय जों सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो दिल्लीयाव थांगासिनो दङ आरो जों थाबैनो बे दिल्लीयाव थांनायनि फिथाइखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामो। जोङो खुनु माने राष्ट्रद्रहि नङा, जों भारतनि संबिधानखौ जों फोथायो। दा जाय हक नोंथांमोननि बे चेनेलनि थ्रुयै आं बेखौनो फोरमायहरनो सानदों रायजो राजानो, दिनै मोनसे राजनितिकनि हावा बारनाय लोगो लोगो जोंनि बे माने बिटिसि जिथु सरकार दागोन, बे सरकार दागोननि जिथु राजनितिकनि बारहावा, बे बारहावायाव माखासे आफादफोरा जोंखौ लाजाबनानै बायदिसिना मिडियायाव बा जोंनि नाम लानानै मिडियायाव फोसावनाय जों नुनो मोनदों। खिन्थु जोंहा दिनैसिमबो खुनु मोनसे पार्टिजों जों बा सोरबा संगठनजों सोरबा आफादजों जोंहा कअर्डिनेसन गैया, जों रावजोंबो गैया। दिनै जों स्पष्ट बुंखायो। खिन्थु मोनसे बाथ्राखौ जों बेखौ स्पष्ट होनखायो जे थांनाय बिटिआर जिथु सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिनि उनाव 2020 सनाव माखासे पलिटिकेल लिडारफ्रा जोंनिनो थाबोनाय गोदोनि माने भलुन्टियार फर्सनि सानैसो मानसिखौ लानानै एक्स वार्कार हिसाबै मोनसे आफाद दाना होदोंमोन। बिथांमोनजों जोंहा खुनु लोब्बा गैया। जों एक्स भलुन्टियार फर्सआ जोंहा एक्सट्रा निजा संबिधान दङ आरो बे जोंनि संबिधान मथै जों सोलिलांबाय थागोन आरो जों खामानिखौ मावलांबाय थागोन। बेनिखायनो खुनु संगठना जाहाथे जोंनि आफादखौ, जोंनि अर्गेनाइजेसनखौ, भलुन्टियार फर्स जिथु अर्गेनाइजेसन, बे अर्गेनाइजेसनखौ लाफाया आरो नाम माने गायनानै मोनसे पलिटिकेल गावनि मोनसे मुलाम्फा खालामनाय जिथु सेस्था खालामदों, बे सेस्थानि खालामनायखौ आं दिनै गोख्रोङैनो नैबे 15 आगष्टनि 15 सानखालि माने आङो गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारि हरदों। नोंथांमोना भलुन्टियार फर्सखौ माने लाफानाय बा सावरायनायनि बा सोंखारिनायनि सायाव नोंथांमोना बन्द' खालामनांगौ, नङाबा बिनि सायाव जोङो आयेन माबा हिसाबै नोंथांमोनखौ आयेननि बेब'स्था लानाय जागोन। जाय हक जोङो दिनै अल बड' एक्स भलुन्टियार फर्सआ हारिनि अलखद आरो गुलाय गुजायखौ नुनानै जोङो दिल्लीयाव बारे बारे थांबाय थादों आरो जोङो मोनथाम आफादजों जोङो मेम'रेन्डाम हैदों। माने अल बड' एक्स भलुन्टियार फर्स, इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम, बेनि उनाव अल इन्डिया बड' पिपुल्स माने नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बे मोनथाम माने आफादजों जोङो ज' जानानै दाख्लैसो 31 जुलाइ खालि जोङो भारत हादरनि इउनियन ल' मिनिस्टार बिथां राम मेघवालखौ लोगो हमहैनाय जादों। बेयाव बिथांनो मोननै जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। फुंनि 9:30 बिथांनि चेम्बारावनो जों बिथांखौ लोगो मोन्दों 31 थारिख खालि। बावहाय जोङो बुंखादों जे संकसनिफ्राय सदियासिम ब्रह्मपुत्रनि साहा गंगार हाजोसिम बेखिनिखौ लानानै जोङो आलादा बड'लेण्ड रायजो जोंनो नांगौ। बेनिफ्राय जिथु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 सिडुलाव थानाय जिखिनि माने एरिया, बे एरिया, बे ट्राइबेलफोरनि जिथु एलेखा, बे एलेखायाव जाहाथे खुनु गभर्नमेन्टआ, सरकारा बा खुनु राजनैतिक दला बा सोरबा माबाया जाहाथे जोंनि एलेखायाव खुनु कम्पानि बा खुनु बेआइनि हाबफैनाय माबाफोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै, बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सिङाव थानाय इलिगेल इनक्ल'सारफोरखौ बा नन ट्राइबेलफोरा जिथु माने इलिगेल भाबै हाबफैदों बेखौ बन्द' खालामनांगौ आरो ट्राइबेलफोरनि सायाव जिथु उच्चेद खालामनाय, बे उच्चेदखौ टटेलि थाबैनो बन्द' खालामनांगौ होननानै जोङो बिथांनो होनाय लोगो लोगो, मेम'रेन्डाम होनाय लोगो लोगो बिथाङा आसामाव चिफ सेक्रेटारिनो डाइरेक्ट बिथाङा लोगो लोगो बे मेम'रेन्डामखौ हरदों आरो दिनै हरनायखौ मोननानै बिथांमोना हयथ' बेनिखायनो आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथांमोना माने गुलाय गुजाय आवुल थावुल बखिलाबायनो हमदों आरो। जाय हक बिनि थाखाय रायजो राजाया खुनु माबा जानो गोनां खोथा गैया आरो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हानि रैखाथिनि थाखाय थांनाय जुलाइनि 11 थारिखआवबो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामनि आफादगिरि बिथां मार्कस बसुमतारिया इउएनआव थांदों। इउएन माने बिथाङा कलम्बियाव जादोंमोन एबार, बे कलम्बियाव थांदों। बाहाय 192टा माने
राष्ट्रनिफ्राय बाहागो लाफैदोंमोन दा बे इन्डिजिनियासफोर जे वर्ल्डनि जायफोर इन्डिजिनियास बे इन्डिजिनियासनि बिथाङाबो सासे मेम्बार जाबाय माबायाव UNOआव बिथाङा जोंनि बर'नि थाखाय मोनसे मोजां खौराङा बेनो जे बिथाङा नायल' जाल' सासेल' STनिफ्राय अल इन्डियानिफ्राय बिथाङा सासे मेम्बारशिप मोनबाय UNOआव दा बे फाग्लि जरा बायदिसिना बे आदानिनो हा हगार नागिरनाय बायदिसिना सरकारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ कम्पानिनो हगारनो नागिरनाय सोरनोबा पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय होनो नागिरनाय बेफोरखौ टटेलि बन्द' खालामनांगौ होननानै UNOआवबो बेखौ मेमरेन्डाम होनाय जादों आरो बाहाय जोंनि भारतबर्षनि बेयाव राजदुतफ्राबो दंहैयोमोन बिथांमोनाबो बिथांजों रायलायदों आरो दा जोंनि डेभेलपमेन्टआ बेखिनियानो दा जोङो जाय हक जाहाथे खुनु राजनैतिक दला जोंनि भलन्टियार फर्सखौ बुरखायनानै बा बायदिसिना सोलो बोलो बा कौशलै बा सिगि सिग' खालामनानै जाहाथे पलिटिकेल गावनि बेनिफिटनि थाखाय पलिटिकेल पार्टियाव बा इनभल्भ बा आदाय खालामा बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ बयबो पलिटिकेल पार्टिखौ गोख्रोङै आङो खावलायो आरो जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो दा बिनिफ्राय दाख्लै जिथु 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव जिथु भारत हादरनि माबाया बुंदोंमोन जे आफादगिरिया दिलीप सयकिया बिथाङा दिलीप सयकिया बिथांखौ आं सोंखारिहरो बिथाङा मैया मोनसे प्रेस मिटआव होदों बिथाङा भुलानो जायाखै गोरोन्थियानो जायाखै नोंथाङा मिथिगौना मिथिया जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ भारत स्वाधीन जायैयावनो ब्रिटिशआ भारत ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ 1886आवनो माने दाना होखानाय अब्ला भारतआनो स्वाधीन जायाखैमोन दिनै भारत स्वाधीन जायैयावनो आयेन दाखाना होनाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो भारतनि संबिधानाव आर्टिकोल 244नि आन्डाराव भारतनि पार्लियामेन्ट भारतनि राज्य सभायाव आयेन पास जानानै राष्ट्रपतिया बेखौ मान्यता होनानै 6 शिड्युल जिथु आयेन मोनसे बर'फोरनि 6 शिड्युल दाना होबाय दिनै बेखौ आसि थुना होनो थाखाय बिथाङा सोर बिथाङा बुंदों जे बिथांनि माबाखौ आं नायदों प्रेस मिटखौ बिथाङा बुंदों এটা জায়গাত ট্রাইবেল এন্ড বেল্ট এন্ড ব্লক আৰু 6 শিডিউল এই দুটা আইনৰ এডভান্টেজৰ বিষয়ে মই ভালকৈ নাজানো আপুনি যদি ভালকৈ নাজানে তেতিয়াহ'লে এই আইনৰ বিৰোধী কি আঙুলি উঠাই আছে আপোনাক আমি ধিক্কাৰ দিছোঁ আপুনি যেটো আপোনাক মানে বিভিন্ন দল সংগঠনে ট্ৰাইবেলসকলে আপোনাক মানে উঠাই ল'ব লাগে আপুনি যেটো বিবৃতি দিছে ট্ৰাইবেল আৰু 6 শিডিউল আইনৰ বিৰোধে এইটো উঠাই ল'বৰ কাৰণে আপোনাক যথেষ্ট মানে দল সংগঠনে আপোনাক প্ৰেছাৰ দিছে কিন্তু আপুনি যোৱাকালি যেটো প্ৰেছ মিট দিলে এই প্ৰেছ মিটত আপুনি কি কৈছে আপোনাৰ ভুলে নাই তাৰমানে আপোনালোকে কোৱা আইনৰ বিৰোধী ক'লে আপোনালোকৰ আইন হয় যুক্তি হয় আমি আইনৰ বিৰোধী কোৱা মানুহৰ ওপৰত যদি প্ৰশ্ন কৰোঁ তেতিয়া আমাৰ কাৰণে কি হয় আইন বিৰোধী হয় দেশদ্ৰোহী হয় এইটো কেনে সংগঠন আপুনি যে কৈছে যে মানে কি কৈছে ভাৰতৰ যেটো মানে বিজেপি চৰকাৰে এনেকুৱা মানে এটা শ্লোগান আছে যে সবকা সাথ সবকা বিকাশ আপোনালোকে সবকা সাথ সবকা বিকাশ কৰা নাই আপোনালোকে সবকা সাথ মোদী আদানী আৰু আম্বানী বিকাশ কৰি আছে গতিকে আপুনি সোনকালে মানে আপোনাৰ যেটো মানে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক আৰু যেটো 6 শিডিউল আইনৰ বিৰোধী যেটো কৈছে আপুনি সোনকালে উঠাই ল'ব লাগে আপুনি যোৱাকালি যেটো প্ৰেছ মিট দিছে এইটো হোৱাই নাই